जोंनि एरियायाव गेदेरा माफोरखौ जोंनि एरियायाव गेदेर हाबा जोंनि एरियायाव गेदेर हाबा जोंनि एरियायाव गेदेर हाबा माफोरखौ जोंनि सेबा खानाय आफा नोंनियाव जों दिनै गोसो मोदोम जिबन गासैबो नोंनियाव गथायदों प्रभु लाय आफा दिनै जों थांनाय सुक्रुबार मोनानिफ्राय लानानै आफा दिनै जोङो रबिबार सानजौफुनि समसिम जों सफैबाय प्रभु गासैबो नोंनि अननाय हेफाजाबनि गेजेरजों जों दिनै बे समसिम सफैनो हाबाय प्रभु गोबां जानांगौ आनजादफोरबो दंब्लाबो आफा नोङो जोंखौ मोजाङै मेंनानै लाबोनानै नोङो जोंखौ बे प्रग्रामखौ जाफुंहोगासिनो दङ प्रभु बेनि थाखायनो हाजासे हामबाय होनदों आफा दानो आरोबाव जोङो बे प्रग्रामाव आफा जोंनि बांद्रायनाय सिबिनायखौ जों आफा बेयावनो दोनथ'सिगोन आफा सफैनो हानाय साफ्रोमनिबो गोसो मोदोम जिबनखौ नोङो नाजावदों प्रभु बेखौनो गथायबाय जोंनि सासेल' बासायग्रा प्रभु जिसु ख्रीष्टनि नामै